Hello everyone, जों दिनै क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां एक्सारसाइज 5.1 नि क्वेश्चन नम्बर 4 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो बे 4 नम्बरनिनो माखासे क्वेश्चन्सफोरखौ अलरेडि सल्व खालामनानै होजोबबाय। जुदि नोंसोर बेखौ नुवाखैब्ला बे भिडियोनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ, बाव थांनानै नाय, नङाब्ला नैबे खनानि कार्डआव थांनानै नाय। बेफोर भिडियोफोरखौ नायग्रोथार, होमब्लानो दिनैनि बे भिडियोखौ बुजिगोन नोंसोरो। लोगोसे बे भिडियोआ जाहैबाय बर' मिडियामाव फरायनाय बा इंलिश मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामाव फरायनाय बर' स्टुडेन्ट्सफोरखौ नायनानै बानायदों। ओंखायनो बे भिडियोखौ नोंसोरो इंलिश मिडियामाव फरायदोंबाबो बर' मिडियामाव फरायदोंबाबो नायनानै बुजिनानै लानो हागोन। अके, स' नायलांदो, जों दिनै 5 नाम्बारनिफ्राय सल्व खालामगोन। नाथाय सल्व खालामनायनि सिगां आं मोन्नैबो मिडियामनि क्वेश्चन्सफोरखौ नोंसोरनो दिन्थिनो सानदों। नाय, गाहायनि बबेफोरा एपि, जुदि बिसोर मोनफा एपि दायो अब्ला आगोसार फारागथि दि दिहुन आरो मोनथामनि बारा बिदाबफोर लिर। अके, जोङो मा दिहुननांगौ, बबेफ्रा एपि बेखौ नायनांगौ, बिनिफ्राय एपिफ्रा आगोसार फारागथि दिखौ दिहुननांगौ आरो मोनथामनि बारा बिदाबफोर लिरनांगौ। इंलिश मिडियामनाबो नायना ला क्वेश्चन्सखौ। 4 नाम्बाराव which of the following are APs? If they form an AP, find a common difference D and write 3 more terms. So जोंनि नैबे 5 निफ्राय सल्व खालामगोन। ओके, so to the very first, गिबियावनो नों मा लिरना ला, मा होनाय दं बेखौ लिरना लादो। जोंनो होनाय दङ 3 plus root over 2, 3 plus 2 root over 2, again 3 plus 3 root over 2, कमा डट डट डट। बियो मोनसे एपि नंगौना नङा जोंखौ टेस्ट खालामनो होदों। स' एपि नंगौना नङा जों बेखौ बोरै मिथिगोन? जों जेब्ला सिगांनिखौ उननिजों माइनास खालामलायगोन। डेट इज जों मा दिहुननांगौ? डि दिहुननांगौ। अके, डि माने आगोसार फारागथि, इंलिसाव बेखौ कमन डिफारेन्स होननानै बुङो। अके, होमबा 3 निफ्राय बेखौ माइनास खालाम, 3 प्लास रुट 2 निफ्राय सोरखौ माइनास खालाम? 3 खौ माइनास खालाम। होमब्ला मा मोनगोन नोङो? नैबे प्लास 3 माइनास 3 बिसोरो माइनास जालायलायनानै 0 जासिगोन। होमबा नोंहा मा थागोन? रुट अभार 2। एगेन आरो दिहुनबाव, एबार जों दायो मा खालामदोंमोन? बिनिफ्राय बेखौ माइनास खालामदोंमोन। एबार मा खालामगोन? नैबेनिफ्राय बेखौ माइनास खालामगोन। 3 प्लास 2 रुट 2 माइनास 3 प्लास रुट 2, 3 प्लास रुट अभार 2, जों बेखौ माइनास खालामगोन। बा माइनास खालामबा बेसे मोनगोन नायना लालाय। 3 प्लास 2 रुट अभार 2 खौ बेनोबो लिरथ'बाय जोङो, बेखौ ब्रेकेट बोखारग्रोना लाग्रोगोन, होमबासो जोङो खामानिखौ मावनो हागोन। ब्रेकेट बोखारबा बे प्लास 3 जों माइनासजों माइनास 3, बे प्लासजों माइनासजों माइनास रुट अभार 2। अके, क्लियार जाबाय? होमबा बे माइनास 3, बे प्लास 3, 0 जाबाय। होमबा जोंहा मा थाखो? 2 रुट 2 आरो मोनसे जाबाय रुट 2 थाबाय। बिसोर सानैजों मा जागोन? माइनास जालायलायगोन। मानो माइनास जालायलायगोन? बेहा प्लास, बेहा माइनास, आरो बिसोर एखे जाथि, बेहाबो रुट 2 गोनां, बेहाबो रुट 2 गोनां। आच्छा, दानिया नाय, बेहा रुट 2आ मोनबेसे? 2 रुट 2 माने रुट 2आ मोननै होनाय जादों बहाय जेबो गैया। रुट 2 माने 1 रुट 2 दं सानना ला। अके, बहाय रुट 2आ मोनसे, बहाय रुट 2आ मोनबेसे दं होनना सानना ला? मोननै। होमबा मोननैनिफ्राय मोनसे रुट 2 थाङोब्ला जोंहा मोनबेसे रुट थाबावगोन? मोनसे। मोनसेखौ लिराबाबो जायो। अके, स' जोङो बेयाव सेकेन्ड टाइमावबो रुट 2 मोनबाय। दानिया जोङो एगेन बिनिफ्राय बेखौ माइनास खालामनाबो रुट 2 मोनबाय नालाय, आरो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामना मोनगोन ना मोना जों नायबावनि। अके, नायलां। डि 3 प्लास 3 रुट अभार 2 माइनास नैबेनिफ्राय बेखौ 3 प्लास 2 रुट 2, 3 प्लास 2 रुट 2 आं लिरना लाग्रोबाय। नायदो नै, 3 प्लास 3 रुट 3 निफ्राय 3 प्लास 2 रुट 2 खौ माइनास खालामबाय। होमबा माइनास खालामबा बेसे मोनगोन नायदो। ब्रेकेटखौ बोखारना लाग्रो, बे माइनासजों प्लासजों माइनास जागोन। होमबा सिगांनि बायदिनो नै दानजाबाय। अके, होमबा 3 रुट 2, बाव मोनथाम रुट 2 दङ, बाव मोननै रुट 2 दङ। बिसोर सानैजों बुलायलायगोन, मानो होनबा मोनसेया प्लास मोनसेया माइनास। अके, मोनथाम रुट 2 निफ्राय मोननै रुट 2 खौ गारहरनांगोन थारमाने, होमबा मोनबेसे रुट थागोन? मोनसे रुट 2 थागोन। मोनसेखौ जों लिराबाबो जायो। होमबा नुबाय नोङो मा नुखो? बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो रुट अभार 2 मोनो, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो रुट अभार 2 मोनो, बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो रुट अभार 2 माने डिया एखे। कमन डिफारेन्स होनना बुङो जों जायखौ, आगोसार फारागथि होनना बुङो। बियो जेरावबो एखे, ओंखायनो बियो मोनसे मा? एपि। अके, स' जों नैबाव लिरगोन बियो मोनसे एपि होननानै। देयरफर बियो मोनसे एपि। इंलिश मिडियामना बेखौ ओरैबायदि लिरनांगोन, इट इज एन एपि। अके, मानो एपि जाखो? डिया जेरावबो एखे जादों नै। जेब्ला डिया जेरावबो एखे जायो अब्ला एपि जायो, गोसोआव लाखि। बिनिफ्राय आरो सोंबावदों बिसोरो जोंनाव, मा सोंबावदों? मोनथाम बिदाब दिहुननांगौ, माने वी हैव टू फाइंड 3 मोर टार्म्स। अके, बे जाबाय सेथि टार्म, बे जाबाय नैथि टार्म, बे जाबाय थामथि टार्म, बे जाबाय ब्रैथि टार्म, आरो जों मोनथाम दिहुननांगौ, बाथि, द'थि, स्निथि। अके,
होमबा बाथि बिदाबखौ जेब्लाबो गोसोआव लाखि A5 जों फोरमायनाय जायो A5 जों दै A5 जों फोरमायनाय जायो गोसोआव लाखि दै द'थि बिदाबखौ जों A6 जों फोरमायनाय जायो स्निथि बिदाबखौ जों A7 जों फोरमायनाय जायो फार्स्ट टार्मखौ जेब्लाबो गोसोआव लाखि A जों फोरमायनाय जायो गोसोआव लाखि AP आव गिबि बिदाबखौ A जों फोरमायनाय जायो बेनिफ्राय नैथि बिदाबखौ A2 अके थामथि बिदाबखौ A3 ब्रैथि बिदाबखौ A4 A5 A6 बिदिनो थांबाय थागोन आरो अके बेखौ जों E1 लिरबाबो जेबो नङा बा A लिरबाबो जेबो नङा होमबा फार्स्ट टार्म सेकेन्ड टार्म थार्ड टार्म फर्थ टार्म फिफ्थ टार्म सिक्स टार्म सेभेन टार्म होमबा A7 दा जोंहा मा नैबे मोनब्रैसिम होनाय दंखायो अलरेडि सेथि नैथि थामथि ब्रैथिसिम दा नैबे मोनथामखौ दिहुनथिनदों A5 A6 A7 खौ अके होमबा जोंहा A5 खौ दिहुननायनि मोनसे फर्मुला दङ A प्लास आं बे फर्मुलाखौ सिगांनि भिडिअआव बे फर्मुलाजों बानायाखैमोन गुबुन फर्मुलाजों बानायदोंमोन आं दिनै बे फर्मुलाजों बानायगोन A प्लास बाव 5 दंबा बाव मोनसे खम लिरबानो जाबाय 4D बे फर्मुलाया जाहैबाय जायखिजाया बिदाब दिहुननाय फर्मुला बाथि बिदाब स्निथि बिदाब द'थि बिदाब बे फर्मुलाया मा जायखिजाया टार्म्स फिफ्थ टार्म सिक्स टार्म सेभेन टार्म्स माखौ दिहुननो थिनदों बेखौ दिहुननायनि फर्मुला जास्ट नै बिदि मोनसे खम लिरबानो जाबाय अके होमबा A आ बेसेबां A माने फार्स्ट टार्म गिबि टार्मखौ होनना बुङो गिबि टार्मानो नै जोंहा बेसेबां दङ 3 अके 4 4 D खौ जों बेसे मोन्दोंमोन √2 नै √2 होमबा जोंहा बेसे जागोन बियो 3 प्लास 4 जों √2 जों ब्रेकेट बोखारबा माल्टिप्लाइ जागोन माल्टिप्लाइ जाबा जों बेसेबां मोनगोन 3 प्लास 4 √2 मोनगोन एगेन जोङो सिक्स्थ टार्म दिहुननांगौ मानि द'थि बिदाब फार्स्ट सेकेन्ड थार्ड फोर्थ फिफ्थ बाथिखौ मोनबाय जोङो नै बाथिया बेसेबां 3 प्लास 4 √2 ना एबार जों द'थिखौ दिहुनगोन द'थिखौबो दिहुननो थाखाय सिगांनि फर्मुलाखौनो बाहाय A प्लास 6नि मोनसे कमप्लिट 5D A6 माने द'थि बिदाब सिक्स टार्म अके होमबा A आ बेसेबांमोन 3 मोन जोंहा 5 आ 5 D आ बेसेबांमोन √2 मोन होमबा नों माल्टिप्लाइ जाबा बियो 5 √2 मोनबाय जोङो द'थि टार्म्सखौ मोनबाय एबार स्निथि टार्म्स A प्लास 7नि मोनसे कमप्लिट मा जागोन 6D जागोन A आ बेसेबां 3 6 आ 6 D आ बेसेबां √2 मोन होमबा बेसे मोनगोन 6 जों √2 जों 6 √2 बेखिनियानो होमबा जोंखौ मोनथाम टार्म्स दिहुनबावनो होदोंमोन बे मोनथाम टार्म्सखौ जों मा मोनखो 3 प्लास 4 √2 आरो मोनसे मोनबाय 3 प्लास 5 √2 आरो मोनसे मोनबाय 3 प्लास 6 √2 बेनिखायनो जों लास्टआव लिरगोन देयरफर AP आ मा फार्स्टआव जोंहा 3 दंमोन बेनिफ्राय 3 निफ्राय 3 प्लास √2 मोन 3 प्लास 2 √2 3 प्लास 3 √2 फार्स्ट सेकेन्ड थार्ड एन्ड फोर्थ बेसेबां मोनदै नाय आं खोन्थाबावनि नै बेखौनो लिरफिनदों आङो लिरफिननानै मा गोदान मोन्दों बेखौ लिरना होबानो जाबाय एबार लिरगोन 3 प्लास 4 √2 बिनि उनाव नैबेखौ लिरगोन बिनि उनाव बेखौ लिरगोन लास्टनिखौ बिथिं लिरसै 3 प्लास 4 √2 3 प्लास 5 √2 बेनिफ्राय 3 प्लास 6 √2 बिदि मोनबाय डट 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 जोंखौ नैबे मोनथामखौ दिहुनथिनायमोन अके बेखिनियानो स' नेक्स्टआव थांसै नेक्स्ट 6 नाम्बाराव दङ जोंहा 0.2 0.22 0.222 एगेन 0.22 मोनब्रै कमा डट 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 बेखौ AP नंगौना नङा जों नायनांगौ जोङो सिगाङाव जेरैबायदि खालामदों बेबायदिनो खालामगोन बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम 0.22 निफ्राय 0.2 खौ माइनास खालाम स' माइनास खालामदो 0.22 माइनास खालामबा जेब्लाबो पइन्टआ सिदा जानांगौ दे गोसोआव लाखि 0.2 बा 2आनो 2 निफ्राय 2 फैयोब्ला 0 बा 0.02 मोनगोन जोङो अके 0.02 मोनगोन नेक्स्ट जोङो दिहुनबावसै बिदिनो D होनानै दिहुनदोलाय बिनिफ्राय बेखौ खालामदोलाय एबार 0.22 मोनथामनिफ्राय 0.22 अके बिनिफ्राय बेखौ होमबा बेखौबो माइनास खालामदो 0.222 मोनथामनिफ्राय 0.22 पइन्टआ जेब्लाबो सिदा जानांगौ माइनास आरो प्लास खालामबा गोसोआव लाखि 2आ 2 निफ्राय 2 0 2 निफ्राय 2 0 होमबा जोंहा बेसेबां मोनगोन 0.002 नायदो D आ एखे जायाखै बेयावबो बाव दङ जोंहा 0.02 बाव दङ 0.002 D आ एखे नङा होमबा खननैसिम दिहुननायाव D आ एखे नङाब्लाथाय नों सानखा आगोजार फारागथिया एखे नङाब्लाथाय नों सानखा मा बियो AP नङा देयरफर बियो AP नङा होननानै जों लिरसिगोन दायो बियो
एपि नङा मानो एपि नङा मानो होनबा डि आ कमन डिफारेन्सआ एखे जायाखै इट इज नट एन एपि क्लियार आं सानो क्लियार जाबाय स' नेक्स्ट कुइसनाव दावगानोसै स' दङ बेवहाय नेक्स्ट कुइसनाव 0 -4 -8 -12 डट डट स' जों बेखौ एपि नंगौना नङा चेक खालामनो थाखाय डि खौ दिहुनना ला बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम -4 निफ्राय 0 खौ माइनास खालाम 0 मानेथ' जेबो गैया बेखौनो माखौ मोनफिनदों -4 खौ मोनफिनगोन आरो -8 निफ्राय -4 खौ माइनास खालाम -8 निफ्राय सोरखौ माइनास खालामनांगौ -4 खौ बेसे मोनगोन नायलांदो -8 आ -8 माइनासजों माइनास +4 जागोन बेयो बेसे जागोन बुलायलायगोन बिसोरो -8 जों 4 जों बुलायलायबा 8 आ देरहागोन 8 आ देरहाना साबेसे थागोन साब्रै थागोन अके खननै बारावबो जोङो मा मोनबाय -4 मोनबाय एबार जोङो खनसे दिहुनबावनि खनसे दिहुननो थाखाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालाम होमबा -12 निफ्राय -8 खौ माइनास खालामनांगौ नै -8 खौ -12 निफ्राय माइनास खालामनांगौ होमबा मा जागोन माइनासजों माइनास +8 जागोन होमबा बेसे मोनगोन 12 जननिफ्राय 8 जन थाङोब्ला साब्रै थाबावगोन माइनासआ देरहागोन मानो होनबा माइनासआ देरसिन स' जेरावबो डिआ एखे जाबाय नङा होमबा बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबाबो ओंखायनो जों मा लिरगोन देयारफर बेयो मोनसे एपि माने मा एरिथमेटिक प्रग्रेसन जों मा लिरगोन इंलिसाव इट इज एन एपि आरो मानो एपि जागो कमन डिफारेन्स आगोसार फारागथिया एखे जादों दानिया जों गुबुन मोनथाम टार्म्स दिहुनबावनांगौ मा बियो एपि बादै एपि नङाबा दिहुननो होआखै एपि नङाबा जों दिहुननो हाया दहायना एपि नङामोन ओंखायनो जों दिहुननो हायाखै दायो नोंसोर दहाय साननो हागौ एपि दहायनिखौ मानो दिहुनासै एपि बासो दिहुननांगौ गोसोआव लाखि होमबा जोंहा बे सेथि नैथि थामथि ब्रैथि बाथि टार्म दिहुननांगौ बाथि टार्मखौ माजों फोरमायनाय जायो 5 जों गोसोआव लाखि आरो बिनि फर्मुलाया मा a + 5 नि मोनसे कमप्लिट 4d अके होमबा a आ बेसे जोंहा फार्स्ट बिदाब a आ 0 4 आ 4 d आ बेसेबां d आ a नि -4 d आ नै -4 होमबा बेसे जागोन बियो माइनासजों माइनासजों -16 जागोन बे 4 × 4 16 बे 16 आनो 0 माने जेबो खामानि गैया बेयो होमबा a5 खौ बेसे मोनखो नैबेनि -12 नि उनाव जोंहा फैगोन -16 बिनिफ्राय a6 खौ दिहुननोलाय a6 माने दथि बिदाब माने नैबेनि उनाव थागोन बियो a + 6 नि मोनसे खम लिरबा 5d जागोन अके 6 नि मोनसे खम लिरबा a आ जोंहा 0 a आ 0 मोन नै फार्स्ट बिदाबा 5 माने 5 आ 5 आनो d आ बेसेबांमोन -4 मोन बेसे मोनगोन बियो बे 0 माने खामानि गैला माइनासजों प्लासजों -20 मोनगोन स' नेक्स्ट टार्मा -20 जाबाय दाना स्निथि टार्म्सखौ दिहुनगोन जोङो स्निथि टार्म्सखौ दिहुननो थाखाय a7 लिरबानो जाबाय a7 अके a + 6d जागोन बियो a + 6d जागोन नुदोंना बयबो a आ जाबाय बेसेबां 0 6 आ 6 d आव जोंहा दङ -4 0 माने जेबो गैया -6 जों -24 स' जोंहा लास्ट बिदाब मोनथाम दिहुनबावनो होदोंमोन बे जाबाय -16 -20 -24 नोंसोर बिसिमबो दोननो हागोन एन्सारखौ हो बै आं दहाय लास्टआव लिरदोंना बेखौ लिराबाबो जालायलायगोन बिसिम दोनबाबो जागोन स' जोंहा मा दिहुननो थिनदोंमोन बिसोरो d आरो मोनथाम बिदाब दिहुनबावनो होदोंमोन d आ जोंहा -4 आरो कमन डिफारेन्सआ जोंहा आगोसार फारागथिया -4 बेनिफ्राय माखासे गुबुन थाबावनाय जा बिदाबफोर मोनथाम दिहुनबावनो होनाय बिदाबफ्रा मा -16 -20 आरो -24 स' गाइस दिनै बेखिनियानो जोंहा भिडिअआ गोबां गोलावद्राय जाबाय बेनिखायनो आङो दिनै बेखिनिसिमल' बानायना होनाय जाबाय गाबोननिफ्राय जोङो नाम्बार 8 खौ सल्भ खालामगोन नाम्बार 8 नि माखासे जेसेबां दंबावो बेनिखायनो जुदि नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव गाबोननि भिडिअआ जोंहा पार्ट 3 जागोन दिनैनिया पार्ट 2 मोन अके स' आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों